हेलौ लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। बेनिफ्राय आङो दिनै अमाजों थास' बिथराइ संनो ओंखारदों आरोना। नै अमा बेदरखौ बयल खालामनानै लाग्रोबाय। बेनि उनाव नै थास' बिथराइया आरामनो सुनानै रेडि खालामबाय। बेनि उनाव आं दाहाय सारायाव अमा बेदर रुनायखौ होग्रोनोसै, थाव होआलासेनो आरामनो। ओमफ्राय नै एसे एरबाय संख्रि होनानै खोबहाबना दोनबाय। बेनि उनाव थास'खौ नै जि मोजांखा हाजुनि थास' आरोना। ओमफ्राय नै मावजिया खालि मबाइल नांगौ बेनो, मबाइल नायलै। मा नांगौ कुकु नायनि नुदो अमा बेदरनि कालारा नै बिदिबायदि जाबाय आरोना। ओमफ्राय गेसखौ होनोसै, बानलु रुसुन देना लाबाय। ओमफ्राय एक्सट्रा पेकेट मस्ला होबाय। अमा बेदरखौ होनांगौ नै जि मोजां नुखाबायना सनाखौ लुबैनाङा दे। आङो दा पियासखौ होबाय, दरनै हानायखौ आराम एरनोसै। बेनि उनावहाय थास'खौ होबाय आं नै। होनायखौ देखायदिया डाइरेक्ट, एरनायखौसो देखायबाय आङो नोंसोरनो। आरामनो होबाय। नै खोबहाबनोसै। बेनि उनावहाय बानलु देना लानायखौ दै होनानै गलायनानै सारायाव होनोसै बेदराव। दै गुदुं फुदुंखानाय दंमोन, बेखौनो होबाय आङो। दै गुसुखौ बारा होदियासै। जोगोनारफोर नै बेदरनि चेहेराया माबादि जाबाय नायद' आरामनो। गोथाव जादोंना जाया जोंहाफोर संनाया जादोंना जाया कमेन्टआव खिथाहरलाय आब'मोन। दा फाइनालि बियो मोनबाय आरोना, अमा बेदरजों थास' बिथराया। ओमफ्राय आङो ससेखौ लाबाय। मोजां नांदोंबा भिडिअखौ लाइक आरो शेयार कमेन्ट खालामहरबानो जाबाय। ओमफ्राय आरो साबस्क्राइब खालामनानै दाबावो आरो गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय आं एबार ओंखाम जानोसै आरामनो। बाय बाय।